जोङो लाइफआव बिदि गानोनो मोनासै जुदि गानो मोननायमोनब्ला गाखाथारगौमोन आरोना महरखौथ' आरो मा होनो दानायखासै मानो होनबा बिराद समायना बेनिखायनो एसे दाफबग्रोनोसै देलायग्रोनोसै गानफब जोमफब डिउटि फारसे ओंखारलांग्रोनोसै आरोना स' लोगोफोर दा आं मोनफैबाय नैबे गुवार फैसालियाव नोंथांमोना नुखादों अलरेडि बेयाव एम्बुलेन्स लारि लारि दोननाय बेयाव मानो दोनदों मानि थाखाय दोनदों नोंथांमोना हयथ' गोबाङानो मिथिगौ आरो मिथियाबो जानो हागौ रथ' खिन्थाबाय दङ 1947 मायथाइनिफ्राय फैयै दिनैयो 2023 मायथाइ मोनफैबाय माने जोंनि भारत हादरा ब्रिटिशनिफ्राय उदां जानाया दिनै 77th इयार जाबाय बेनिखायनो बे लेखायै दिनैयो गोबां दाब दाब जायगानिफ्राय फरायसुलि फरायसुलाफोरा पेरेड गानायाव बाहागो लाफैदों बे सान्दुं गोसायाव मानो होनबा इन्डिपेन्डेन्स डे स' बे लेखायै माने किसुमान गथ'फोरा सान्दुङाव सहायनो हायैयाव खर' गिदिंनानै गोग्लैयो फिट जाना गोग्लैयो बेयाव थानाय एम्बुलेन्सजों जोङो लोगो लोगो लांनानै हस्पिटाल लांनानै फाहामथाय होनाय जायो स' लोगोफोर आङो भिडिअखौ गोजाननिफ्राय खालामनायाव माने उसुबिदा मोननायखाय बे सारमोनाव रिकुवेस्ट खालामनानै आङो सिङाव हाबबोनानै भिडिअ शुट खालामदों दसे समनि थाखाय आरो सारमोना बे समखौ होनायनि थाखाय आं थेंक इउ भेरि माच सारमोननिसिम थेंक इउ स' माच स' लोगोफोर आंनि माने जोंनि फरायसाफोरनि भिडिअ शुट लानो होननानै आङो बेयाव बाहेराव माने सिङाव हाबबोदोंमोन आरो आं सानाखैमोन जे जोंनि फरायसाफोरा इमान मोजां खालामगोन मानो होनबा आङो 2 days अलरेडि बिसोरजों थानायमोन बिसोरनि प्रेक्टिसखौ नायदोंमोन जे जाथाराखैमोन मानो होनबा बुहुत गथ'फोरानो हेल्थ इसु जानानै फैनो हायाखैमोन खायफा गार्जेना फैनो होआखैमोन सान्दुं गोसानि थाखाय स' नोंथांमोना नायलांदो बिथांमोना माबायदि गादों माबायदि खालामखो नैबेनि उनावनो दङ नैबेनो जाहैबाय जोंनि फरायसाफोर स' बे साराबो नायनानै माने बिसोरखौ मिनिदों आरोना मानो होनबा लास्टारनिया उन्दैथार स' बिराद हिट जादोंमोन माने इन्टारेस्ट जादोंमोन आरो सारमोना बुहुत बाख्नायदोंमोन बे लेखायै जोबनानै जोङो लास्टावहाय जानाय लोंनायाव थांनोसै दानिया जोङो जानाय लोंनायाव फैबाय जानाय लोंनायाव एसे गथ'फोरखौ जोङो नायनानै होबाय केयार खालाम माने दैनो गांदोंना मादों थाबायनायनि रायलायनायनि गासैखौबो जोङो बिसोरनाव मोजां गाज्रि खबर लाबाय आरो नैबे जाहैबाय प्रेक्टिस टाइमनिखौ नोंथांमोना नायनो हागोन जेरावनोखि माने क्लियारानो जायामोन जेन जादोला लोगोफोर आं बेखौ बे भिडिअखौ दोनथ'नोसै बेखिनियावनो मानो होनब्ला गोलावबाथाय बर जायो बयबो नायनो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों